guys, welcome back to my channel and my new video. So guys, finally दिनै जोङो आमाइनि रिसेपशन पार्टियाव थांनो ओंखारबाय आरो गासिबो थांगोन गामिनि माखासे आब'मोन दं आरो आब' मादै आइ आं सब दङ ओमफ्राय आङो दायो थांगासिनो आब'मोननियावहाय दा आइया बिसिनाव दंहैयो गारियाबो दंगासिनो दानथावजां उनावनो मिनिगासिनो हायदा इसेबां माने गोबांनि उनाव आङो फैसा सुदों आरो सो माबायदि नुदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय स' गाइस दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो स' गाइस दायो ओंखारबाय आरो जोङो ना साना फैदो फैदो साना सानायाव ओंखार गारदों नामा गाबाखैना हाय होनलाय हाय ना मानो बोखोखो दे दहायनो जाखादों गाइस सैमाफ्राबो नै लांफाला सैमाफोरखौ सोनानै मासे बिसिना बैयाव आयौ नाब्लाया सिगाङावनोथार आइया मुथुवा देलायनायानो लाजाखाया मालाय खानाय खाबावदों सनाया खाथबथारा पिंकिया बिबार थुलायथारदोंमोन नै बायसो होनो हाय होना बेसैनिबो बाय बायदि गैया ओंखारबाय सना गैया दालाय सिगाङाव दंबावो नै माखासे माथो आबैजों नुफुराखै नों सनावलाय दङहाय थांगोनसै गाइस दायो जोङो मेदाम मोनैखौ खिथानोसै आरो ओंखाम जानायनि नै हाबायाव थांनो नागिरनाया थैखागोन बिलाय थांथारबावनांगौसो बेसेबांनि होनदों जोंना 40 जाग्रोनोसै सिगां हाबायाव थांनायनि सिगां आयु बिराद मोनलायगासिनो मबाइलाव खानाया थोर गासिनो हाबायाव मोनहैबाय खालि थाखाय बुरजा लाजोब्बाय लिला जालाजोब्बाय मानसिफ्रा नेनो गोब्राब दंखायो जेबो दङ सबारि जानायनिसो जालायबाय नै फैनानै बे मादै सासे बिनानाव दुइसिना बेनो पिंकि मा जादों ए ओंखाम जाखांबाय दायो आखाइ सुनो फैदों आयौ बिलायानो बिमा फैनायनि उनाव बिराद फुंबाय न'आव ओंखाम संनो नालाय आयौ बिलानो फुंखो बिलाया आंबो फुंबाय खिन्थु ना एसे फुंदो आयौ आंनो गोमो थुजाबायलै गिलुबालु आयौ गिलुबालु फुंबाय एसे फुंनिसो जाफैगासिनो बेयाव फैनानै जानला मोनलासोखा आं गय जाया होननानै गारनायखौ दासो गोसोखांबाय दाना गया जानो नागिरदों थारिखआव आंनो गोबाव जायोथ' गय गारनायखौ गय नुनानैसो गोसोखांबाय आयु एफा जायो गांब्रै जागोन आं
हिनजाव गोदान हौवा गोदान नायनाय बेयावसो दं मोनथामसो खनखागोन आं माखौ आयु मोनसे आयु नायनाय जाफैयो आरो आंनि जोबोनलाय मोनथाम जाफैगोनब्रा आयु थैखागोनलै आई अयथासार गोजाथार बिसिना उन्दैफ्रा खामानि जाहैदों थांसै मादैखौ थांसै आरो ओमफ्राय औ थांसै ए ओमफ्राय नोंसिनि गामिनि गोजा फैखादोंमोन ना औ ए जोंनि गामि गोजा नुबाय माबादि मादैखौ जाखांनानै जिरायफैबाय नै बेयाव नोंना मा नामा जा सान सिस्टारनि इण्डिया जा मोजां रायलायफैखाबाय मिन्थि फुननाय दे नोंनि मिन्थिखौ खिथालाय आजारसै नै मोजांथार मिन्थिया हिनजाव गोदान आखिदोंना नै आखाया नै लोखिसो बेसेबां क्लास मोनखो नै मारै नै खबा गोदान मोनमारबाय बिस्रा सानैजों ना सना दानो बोखाजोबगोन नुखांखानाय जोंहा मानो सोगाबखो आंबो होखांबाय नोंसोरो फैसा आं गस्लाखौ बेयाव दोनथ'नोलै र' दोनथ'दो लामाखौ बोरै गारदोंमा औल'सिंदो औल'सिंदो थांनो ओंखारबाय थांनोसै हनै मनाया गोलैलाजोब्बाय मनाया मैना अमा फिसा नुहैयाबा नै मनाया गोलैदों रावबो नुसनाखै मना गोलैनायखौ मना बैयाव थांनायनिसै होनलाय खेबसे आयौ जों गामिया फुरा लामा गंसे लाजोबखानाय स' गाइस दायो मोनफैबाय न' खोमसि खोमला जाब्ला जोबखाबाय थांजोब्बाय जोंल'सै आरो स' गाइस दायो मोनफैबाय आरो गोजांनाया नै जिसो जोमबाय ओमफ्राय आइया माबा बुंनो नागिरदों दे बुं लोगोफोर आंनि फिसानि लोगोफोर आरो आंनि बिनानाव बिब' बा बिबथै बिमादै गासिबो आंनि फंबाय दुइसिना दिनै लास्ट बेनो जोबथा हाबा आंनि फंबाय दुइसिन दा बेहाय फंबायफ्रा रागा जोंबाय हरथायैनि गावसिनाव खस्थ' खालामैनि आंथ' सोलिया खालायदैफोरबो दांनो हाया ओंखायनो दिनै लोगोफोरखौ लानानै नायस्रांबाय सनमान लाबाय फंबायनो आशीर्बाद होबाय बिबोनांनो आशीर्बाद होबाय जाबाय लोंबाय फैबाय दा नोंसोरबो जोंजों लोगोसे बा फिसाजों लोगोसे थांनानै दा नायफाबाय आंनि फंबायनो बिबोनांनो आशीर्बाद होबाय बेनो धन्यबाद थेंक इउ नमस्कार आमाय जों आनैजोंखौ विश खालामहरबानो जाबाय आरोखि बाय स' गाइस दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ हाबा लोगो मोनफिनगोन बाय बाय